एम्फौ देखायसैलां नोंसिना एम्फौ नायदोलाय। एम्फौआ नायदोलाय नै लोगोफोर आंना। बिलाइ हैखांलायबाय नै। मोनहां माहां जाबाय एसे। बेबो ओरैना मोनथारसै गिदिर गिदिरसिन ओरैजाय। थै सोनाया आखाइयाव अजन जाबाय थायो सिखारनो हाया फुङाव मिजौजोबो थै सोनाया आंखासो ओरैनो थासोमलाबायना मावसोमलाबायो। ओइ माबा बेमा फिसा दं नै बेखौ बोखारनो ना मायो? ओइ एम्फौआव माखा दं नै। बे फाग्ला नोङो माबानानै दोनहाबबाय थानाया खि सोरबा साया जायो। बावला मोनजासिगोन नै बिथिंजायनिया एम्फौआ। नायनाय गैया मानाय गैया मालाय नार्सफ्राबा नायफा नायफा नायनानै सोलाय सोलाय होयो। बेखौनोब्रा ना लोंनाय मानसिजों थुजानो मोनाबा सिङाव हाबनानै जागासिनो। बिजिखौलाय जोंबोथ' थुना होनो हायोना। एम्फौ बिलाइ होख्रें लोगोफोर एम्फौ बिलाइ। गावलाय बिथिं नङा बिथिं नङा होनगासिनो दं। ओरैबो दङ नै मेट्रिकआव फारसेन जादों बिथिं नङानो। बेयाव दंबावो बिथिं जायाखै नालाय जेबो। बाव दंबावो नै एसे। गदाय ओंखारनाय। बावला सप्ता खनसेसोनि उनावनो जाजासिगोन। नैबेथ' साननै बा सानथामनि उनावनो मोनजासिगोन नैबेखौ बेखौ। माला लाबोनो नोंलाय? बिसोरखौ गासिखौबो बिसोरखौ। बिसोरो मथा मथि सप्ता खनसेसो नांबावगोन ओमफ्राय नैबेना। लाङो बेथन मोनाखै बे बेनो मालाय जासिनो आंनिखौ लांनो गोनाङानो दं दाबो दोनदोंसो आङो। गाव नांथारगौ आं फसायथारदों होननानै बिथाबबाय थानायखौ खाजानो गिनायानो। सोंहरबाय थायो ओंखायनो फानासै आङो। दिनै बे लांनो मोनाखैना जारौखाया बेनाव बिहरनाय मानसिया हैनो मोनाखैना बेनो। अफिसनि मानसि बिहरग्राखौनो हैनो मोनाखैना बे मानसिनाव सोंहरनो मोनाखैबा रावबो। नुबायना लोगोफोर एम्फौखौ मोनाबाबो बेसेबा खस्थ' खालामनानै फोथांनांगौ जायो। खर' मोनलाबायथारबाय नालाय। दे लाइक कमेन्ट हर लोगोफोर। नायनानै मानो ओरैनो गिदिंलांनो नागिरो लोगोफोर। उन्दुबाय? उइसि लायाखै?
माथो जादों माथो मोनदों नोंना बिदिनोखा आया लाइटआ गोमाबायजोबो माथो गैला उनाव मेथाइ सेरना होदो बेखौ नों लानो ससखौ ससे लामाखौ थांलाबाय माथो बोथोरा अखासो थाइफ्रि बावबाय माथो बाहेरायाव नै बाहेरायाव खार सोरांबानो गाबोन फुङाव सोरांबानो खारथारना बाहेरायाव गाबोन फुङाव अखा हायाबानो जायो दा हराव हानानै आराम फुङाव नागारनाय जायो हा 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 आइदै ओइ उफ मेंबाय माथो ओइ मबाइलखौ दोनसैलै उफ बिराद थाम्फै सैबाय माथो आखाइयाव अरलांजोब्बाय नै बाहेरायाव अखा थाइफ्रिबाय गुसु न' सिङाव गरमथार नै गिसिबसो सिबनांलायबावबायसो थाम्फै अरनायासो मानजोब्बाय कारेन्टबो गैला कारेन्ट थांबाय कारेन्टआनो थिक गैखाया भल्टेजखौ लाइटआ आंना टर्चजोंनो लाइट होबाय थाम्फै अरलांबायलै बाब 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 बे मोजांनो गरम जाबाय गरम गोलोमबाय लाइटआ मोनसे दंबावो अखा हाबाय अखा फिसा फिसा टाइमआ खयथा जाखोथाय 7:30 7:30 जाबाय 7:30 7:36 अखाबाबो माथ्थ' गरमलै दिनैलाय जालालै आयु गरम मोनथारबाय
गरम मोनथारबाय गरम माथो बोरमा थैबाय नामा जायो माबा मा जाया जों लाखिनो जानोलाय फैफिनबावबाय आदारखौ लाखिनो हाया बे जोसाजो जाबाय खर जाबाय खर थैबाय बिदिसोखा लाखिनो हाया बै हालौवआव होना हो मोनसेयावनो बेवहाय मासे एसे गान्थि नांथानानै दं क्रिमिनि मोजां मोनजायाखै लाबोना औ गिदिराथ' संजोबा बेना आब'ना बारा देरासिन ऐसे तेरा नाम मेरा नाम गांसोन बारा बारा जाबाय बे खोथियाखौ आंनो चेलेन्ज नुबा आं गाबनाय ओमफ्राय सिस्थ'बाबो देरा आं एसे माबासिन बे हालौवआव होना हो मोनसे दासो बार गुसु फैथारबायलै एम्फौ लोगोफोर एम्फौ लोगोफोरखौ नुवाथ' रावखौबो आं देखायनायखौसो नुहैयो लोगोफ्रा नोंना साथियाव लोगोआनो गैया आंनासो दं मेरला लोगो गिदिर जाथारबाय मालाय आरामनो गैया मुला मैगङाबो मिरंजों दैसो स्राव स्रावखाय लाबोगां दाबो फुनला जिरायबाय बेनोल' आलासि लाबोना फैदां फैसा गैयानो सिङाव थाजोब्बाय एम्फौनि फैसा आंनाव दंफैयो नालाय दाख्लै बिदैनिया गाव सिगाङावथ' गाव बाहायथ'जोब्बायना ओंखायनो माहा लाखिबानो जायो सिगांनियाबो गाज्रि जानोना सोमा जानो बेसेबांबा खमनि बियो गाव बाहायजोब्बायना आंनाव एसे थाखासो बाहायगोन होननानै ओंखायनो गोनां मोननो होननानै बेबायदि बाहायनानै बाहायाखै औ दाबो होआखै होनानै दोनदो आयै बे गस्ला जि गाज्रि मोनथारदों रेबेल होबावनोसै आं गाबोन फैयो होनलाय आरो मा गाबोन फैबाय माथो दिनै फैयोमोन आंनो गैला एम्फौनो नुला नै बिलाइ होनाय लोगो लोगो खोबजोब्बाय बोरमाफोरसो फैनो गोनांमोन बे होनबाय आं गाबोन फैयोनो ओमफ्राय गाबोन आंनाव हरखाबाय आं मिथियाहाय गोदामलायबाय थायो नालाय गोदामलायबायथाय आंखौ डिस्टार्ब दाखालामोखा गाबोन लिस्ट मेला गाबोन गैखाबावासो हारसिंनो सिखारनायनिफ्राय एम्फौ माबानांगौ आंहा गाबोन सुवामि देब'आ बिलाइ खाना फैगोन बिमानाव थांगोन नों मन्दिराव गाबोन माबाबावनांगौसो आंहा नै माबाबो ग्रुपबो बानायनो थिनहरदों ओरै ट्रेनिंबो दङ ग्रुपआवबो जाखोन्दाया नै थेन्थाया एम्फौ जाखोना थेन्था बे खि बिराद मोजां हासार जायो बियो ओमफ्राय नै ओरै दाउआ
दाउआ फिसाखौ गजबना लाबाय नै माबानि खि ओमफ्राय नै ओरै दाउला मासे दाउजो बिमा मासे गाखोनानै थाबाय ओमफ्राय नैबो ओइथिं दंबावो आंना दाउआ नै गबाय नै दिनैनिफ्राय बेहा बेलाय बेहा गबाय सोर सोर जानो कन्टेक्ट बानायहरद' लोगोफोरनि बावला मोनजाथारसै सानथाम सानब्रैनि उनाव बे लाइना सप्ता खनसेनि उनाव मोनजागोन नै बिथिंजायना सानथामनि उनाव मोनजासिगोन सानथाम बा सानब्रै जाबायलै ओमफ्राय बे दरा फांला हा आंथ' थिखोनो हाखाया फांदो बे दर फांनांगौ दर बाब गिलिरथार साला दरा बाब गिलिरथार आथ्रा गिलिरखा दरा कारेन्ट गैलालै जाल्लारामसो एसे गोलांनोसैलै दे गोलांनोसैलै थाम्फैयाबो बिराद दङ माथो गोलांबाय नै आंना बिसिनाया बिराद मोजां गुसु सिमा बनाय हायावसोखा नालाय प्लास्टार हायाव उन्दुनो मोजांथार गुसुनो आयौ 7 जन नायदों 7 जनाव रावबो कमेन्टबो हरा लाइकबो होआ आयु लोगोफ्रा नायख्लें थाथारो माथो थोदस सानैल'सैबा मा टर्स लाखिनाय माखौ बेखौ लाखिनो मामि नांगौ नों लाग्रायालाय आं लाग्राया मामि लांदों आंलाय बेखौ लांदो माखौ लांनो मामि गोजाखौ लांसै बाल नों नाङा लांथ'आ बे टर्सआ नै आं माबा लाइभ होगासिनो भिडिअ दा मामिया गोमोखौ होखागोन मालाय खोमसि लानानैसो बेलाय बेखौ लांथ'दोब्रा ओहो बेखौ दा बिमा लाबोबा गोथांखौ लांसै गोथां नङाब्रा बेखौ मामिया दालां होनदों गावसोर संनो थिनदों आरो दा मामि फैबा नोङो लाबोफिननो हाया आरो जाम्बि सोलायफैनो हाया दानो उन्दुलांथारसै नोङो $50% चला गया नेट पैक बिलाय माथो गिसिब बिलाय माबा गय बिगुरनिया गय बिगुरनि गिसिबा लांफैदो रावबो सिबा गय बिगुरनिखौ नै
बिसिनाया गुसुबाबो गरम मोनबाय आं उन्दुआलै आंना हायावनो मोजां फैयोना फैया फैनो होनदोंमोन माथो मानो आदार होआखै नों हांसोनो सानसेयाव खेबथाम गाहाम होनांगौथ' नङाबा बे हांसोआ रानख्रेबलांगोनसो बियो एथ' मोजां हांसोआनो नों मोसानो रोङो प्राइजबो मोना थांनाय बोसोरनि प्राइजखौ मोनथायाखिसै ना नोङो बे सासे नेपाला लांनानै होफैयाखिसै बे नेपालनाव दंमोनब्रा बे नेपाला होफैयाखै लाब गैया खाथासोखामोन ना प्राइजआलाय थै दाबादियावलाय वालफोरखौलाय मानो नांगौ yes no yes no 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 yes no yes no no yes no yes what happened what happened yes no no yes ओइ ओमफ्राय आधार कार्डआ दोनफिनबाय नङालाय अरिजिनेला दोनफैफिनबाय आंनिया अबे बेग ओमफ्राय आंनियालाय अबे बेगाव माबार बख'नानैसो हर गाबोन नङा नों बेगाव गाबोन बख'नो बावबा आरो नोङो गोमाबा दिगदार जायो माबार अरिजिनेलसो बियो मा दानो बख'नानै दोनहर बे मैया आं दहाय फुङाव बख'नाय जायगायाव दोनहर फाइलाव ए गथ'आ माबा बावगोन नोङो गाबोन दख'ना फानहैनांगौआनो सेस टाइमानो जायासै आंना गाबोनबो सोलाबला सनिबारावसो लांनांसिगोनदां समफोर साफुनबो फानहैनांगौमोन बेखौबो लांनो मोनासै दख'ना फानहैनांगौ दंमोन दख'नाखौबो लांनो मोनासै मा जाबावनांगौ लसासो नांसिगोन माथो आथिं गिसिदों
उन्दुनोसो ओंखारबायलै माथो दलद थानानै गाबोन सोरांबानो खारनांगौलाय जाया लोङा जि बार गुसु फैयोमोन दहाय आं फैजेनबा बैयाव दाफांसै कारेन्ट गैया मा गैया फांखा गैया मा गैया उन्दुनोसो ओंखारबायलै माथो है बेदराव मोनामबाय बिजा फिसाफ्रा मोनामदों अखा हाबाय थानाय गोथाव मोदोमनायसो मोनदोंलाय आया दिल तो पागल है दिल दीवाना है कही बोला सही बोला कौन सा वाला गलत बोला कौन सा वाला सही बोला लगाओ खिरखी खिरखी खिरखिया फांजा होनबाय मुसारि ख्लोब होनबाय नै लोगोफोर मुसारि ख्लोब होनबाय मुसारि आयदै थाम्फैया एथ' गिदिरखौ बुबाय मुसारि खोंबाय नै थाम्फै अरनायनि रागा थाम्फैखौ खिरखिया फांजा होनदों दरजाया फां नोङो फानजा गिसिबा गोलैसिनगोन हनै आं खोनासंनो बाबाय जाम्बि गाबोन फुं खोमसि खोमसियाव सिखारगोन आंहा फुङाव बार जानांगौ आरे खथ्थ'बा गुसु इन्टारेस्टार फुङाव सिखारनानै बेरायनानै मबाइल लाइभ होयै जाम्बि खथ्थ'बा मोजां फुङाव सिखारबा फुरा थान्दा फ्रेस बार मोनजायो मा खर' मोनखोलायनांगौ लाइभ खालामनायखौ बन्द' खालाम लाइभ होनायखौ बन्द' खालाम निउस नायसैलां दसे निउस नायसै दोनथ'नोसै आं आयौ सानै नायगासिनो दाबो siapa iraबो गैयाबो थाङाबो मारै ओइ जाम्बि उन्दुदो
समायहोदों नोंखौ समायहोदों फामि बिबार बायदि समायहोदों गोसोनि खोथाखौ बेंफुहोदों अनामिका दुर्गा फुजायाव मोसागोन नामा? खनबानो जायो मेथाइयालाय जानला मोनला दोनथ'नोसै नागिरबायमोन आङो सानै नायगासिनो कमेन्ट हरब्रा दे लोगोफोर लाइकबो होया गावस्रा कमेन्टबो हरा कारेन्टआ मा जाखो दाबो फैया चन पायल की Ayo, mana speaker no? माबाखौ खोन्थाफिन दे गाव खबर हरबा दख'नाखौ माने नाङाबा लायला आरो आं नांगौबासो लायनोसै औ गाब दख'नाखौ ओहो
माबाखौ निल गैखाथारला मोननाय नंला आं गानाबाबो मोनगौमोन आं गानबायना निला सासे मेदामा बिदिनो होननानै लिरहोदों गावलांखाबायमोन ओमफ्राय गावलांनायखौ सोरनोबा गाव बिफिना माबा हरदों ओमफ्राय दा गावहा आफसुस खाबायना बिफिनदों बेबायदि देनां दाफिनगोनहाय उनाव आं बिदन थाखानायखायसो हरबावबाय नैबे गांसेखौबा आं फानलामोन नङाबा आं न'आव दानायाव गांनै गाहाम दोनखानो लुबैयो देनां औ ओंखारबाय दाख्लै आरो फाननो हाया जाबाय दासो रोलांजोब्बाय मानसिफ्रा बिदि जाखायो बे फानग्रानाव बिदि थानो नागिरखाया आंनो कमिसन होआबासो फाननायनि नोंस्रा गाबोन थांदो मा हरो बे PRPनिसो जागोनदां साइसआव आं देहा थिग नङालै थांनां सिनस्रि सानायानो बारा जादोंलै आंहा आं थांनो मोनखानाय नङा ओरैनोबाबो एम्फौनि थाखायनो थांनो मोननाय नंला खर' मानबायलै मानोबा गोसोआथ' गोसो हारसिंल' सानबाय एम्फौआबो थाय दोननोसैलै आं निउस नायसै दसे सासे नायलायबाय दिनै खुनुरुखुम खायनो हादों मैया खावसे दिनै खावसे खायदेरनोनो मोना एम्फौनि थाखायनो एम्फौआनो सिखारबाथाय ओंखामखौनो संग्रो मोनखाया बेखौ सानखानांगौ एम्फौआ देरबायना जायगायाबो अरबाय दान्दालसो जाबाय दा बिलाइआनो माबा दाख्लै जोङो बिफां जाफिननायखौनो जों दाख्लै खास'दों जों था बिफाङा गायना लाखादों दाख्लैबो दैज्लां बहरावबो जों बेखौनो होखादों एक गुलि दसिकार होनो जाहैबाय थाखौ बेदरबो मोनजाबाय बिलाइआ एम्फौनिबो मोनजाबाय मा जालायखो बेहालाय बे अखोनायालाय दा दानदो होनलायगोन बे फै दे होमबा दोननोसै दां फै मुंगेर थाइसे फनाबा सोरजों रायज्लायबाय बिजि जानानै गैया हरफिनगारासो फै होनोना उन्दुनो गारनानै फरायबायलै नंखौआ संनानै फालिनानै बेयावनो जाथारला आंना उन्दुनो ओंखारनाया सान हाबनाय लोगो लोगो ओंखाम मोनजाबाय ओंखाम जाखांनाय लोगो लोगो उन्दुबाय दोनबायलै लोगोफोर बाय गुड नाइट उन्दुनोबो ओंखारबाय फै